मोनसे बाथ्रा पिकनिक जानो थांनि पिकनिक बगामाथियाव बगामाथियाव थांगोन बगामाथियाव ला जागाखो हा बगामाथियाव ला जागाखो थांगोन खोनासं 200 खांनि 200 लोंनायबो लानांगोन ना 200 मानि हे खमबा जाया मा एसे खम बिलाय बाजाराव माबा बायनो थांनाय रखम मोनदों नामा नों माबा मोनसे बायनांगोन ना लोंनो जानायनि बे फैसा नांगोन ना 200 थाखाखौलाय नंगौथ' र' नांखागोन ना ओंखार दे सासेला नोंलाय दे जागोन दे पुरा गाबोन जों लोंगोन थांगोन आं गाबोन ओंखार गाबोन गासिबो अके दे हेलौ मा जाखो फैला नामा ओइ आं थांथ'ला दे दिनै जोंहा न'आवनो मानसि बुथारखाबाय आइया न'आव बुथारबानो फैया नालाय आं थांथ'ला दे नोंसोर थांना फैदो दे ओइ थांनो ओंखारनायफोरानो थाङा जाफिनलै लोगोफोरा बारा थिग नङालै दे सासेयाबो नोंलाय मानो दाबो फैयाखै ओइ आं थांस'ला दिनै आइया थांनो होआखै न'आव रावबो गैया नै दे जायखिजाया जों सानैजों थांसैल' ओइ सासेयाबो फैयाखै आरो जादु बोरो नोङो मानसियालाय फैबाय आं बोरो मोनफैखोबालाय बोरो मानसियालाय नै थांगोन ना थाङा नों थांगोन नै माने नै। बोरो है बिदिसो नायगासिनो आंखौ बिथिं फैबाय माबा बोरो बाखियालाय बाखिया माबा थांलानो थाङा जाजोबलायबाय माबा सासेया माबा न'आवनो बुथारदोंना थांला सासे आरो बिमायानो थांनो होनाखै दा मा जागोन बेनोथ' जाबाय दा मा जागोन दा जों सानैजोंनो थांला मानसिया ओइ फोथारथिंनो थांगोन जोंनियाबो माला गैयाना माला लोंनाय खान्था मोनबाबो जासिगौमोन आं बाखि जाग्राखौ माबा मोनसे खालामसिगौमोन लोंनाय खान्थाना औ आं माबा मोनसे खालामसिगोन दे खालामनो होमबालाय helmet kan nih mana dah yo iya hara oh yo jirain cuy जागायनोसै इयावनो जागाया जाहोनानै ना माबारावदो लाबदो बै मोनसेखा जाबाय जाबाय आंनिया लांदो बेसा
थोरसिदोब्रा लुदो थाबनो पां आइ दे लुग्रोदो आंबो लुगैबाय Ani ra. Yo, horde malah. Koman gali deh gali nalai. थांबाय थांबाय मोजाङै मोजाङै दे आलु बाथोनजोंनो जात्रा सोरानिमोनलै है खावा नामा फिसा जायाखै बरिया गैला आलु बाथोनबाबो जायो जोंनिया माथो जायो जोंना बेनो बे हाबफानो लोगो सासेल'सो नांगो जियानो जा बेयो मात्र बे हाबनांगो आरो बाय आबो मोजां माला खावनाया माला मोजां जाखायो खिथाना बेफोर बाथ्राखौ बुंनो लाबाय थैनो मानसिफ्रा खोनागोन नङा ना पां नों लोंबाय दै लोंबाय लोंबाय आं नोंनो माबानि बिमादो रायलायनायनि र' मा होनदों हाबानि बिमा नोंखो रायलायनो दां माने आंनि बिफा जाना रायलाय नोङो मिथिबाय बिमादो आं बिफा जानांगौ हाबाय दे नोंनि बिफा आरो थारमाने बिमादो हाबानि बाथ्रा रायलायब्रा बिमादों बिमाजों हाबा जानायनि बाथ्रालै बिनि बिमाजोंलाय मानो हाबा जानो आंलाय नों बिमादो हाबा जानो होआखै आं फाग्ला आंनिसो हाबा आंनि हाबानि रायलायनो दां नोंनि हाबा नों जागोन नों हाबा जागोन नों बिनि बिमाजों मानो हाबा जानो बिमाजों नङालै बिनि फिसाजोजों हाबा जागोन आङो आच्छा बेनिखायनो आङो बिमाजों रायलायदों आच्छा नों फिसाजोजों हाबा जागोनबा बिनि बिमाजोंलाय मानो हाबा जानो माबा रायलायनो गोनां जाखो आरे बिमानाव सोंबासो मोनगोन नङाना आच्छा दे थारमाने आं नोंनि बिफा कापसे बारा नांगोन खिन्थु जागोन दे जागोन सोरदो रायलायनांगोन दे बिमाजों माबानि बिमाजों बिमा नै रिं जाबाय हम बिमा न बिमा नङा सोरनिबा गथ'निथ' बिमा जागोन नङा होमबाथ' सोरनिबा हौवानि हिनजाव जागोन ना जिखुनु जाया गथ'आ दंना गैया नोंसानि मा माबा बिमा फिसा गैयानो दोंखायोलै फिसा दोंखायो नों होमबा गथ'नि बिमा नङा होमबा आंबो गथ'निनो बिमा माने बिफा आरो आं माने मोनसे रिस्ता लाना फैदोंमोन बुंनि आं बाथ्राया जादों मा आं नोंखौ गोसोथोयोनो नङालै आंसो गोसोथोयो थारमाने आंखौ बुं आंखौ नों नोंखौ गोसोथोयोनो नङालै आं माने नोंनि फिसाला माने नोंसा फिसाजोखौ नों गोसोथोयोनो नङालै आं बिनि फिसाजोखौ गोसोथोयो नों माने बिनि फिसाजोखौ गोसोथोयो बेखौ आं बुंनांगौ
माने बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय आंनि फिसालाया नोंसानि फिसाजोखौ गोसोथोयोनो मबाइलाव बुंलै मबाइलाव बुंनांगौ आदसा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय जाङानि फिसाजोआ नोंसानि फिसालाखौ गोसोथोयोनो ओंखायनो नोंसानि फिसालाखौ जानो हर नोंखौ माने नामगोन आङो बुंलै नोंखौ माने जाङानि फिसालाया गोसोथोयोनो आरो नोंखौ नङालै फिसाजोखौसो थैयो फिसाजोखौ नोंसानि फिसाजोखौ माने आं लाबगोन नङालै आंसो लाबगोन माने नों लाबगोन मबाइलाव बुंब्रा खोनादों एसे माने बायमोन दै एसे गांबाथाय बुस्थुआ बिदि जायोलै जोंनिया बाथ्राया एसे बोरैबा लोरबां जायो आरो बाथ्रा खोनादोंना बियाय माबानि बियानि खोनासं आइबिखौ जायो माने मा बाथ्राया जाबाय आंनि फिसाजोआ नोंसानि फिसालाखौ गोसोथोयो दा नोंसानि फिसालाखौ जाङानो हरनांगोन मिथिबाय जाबायलाय फिसाजो थारमाने नोंसानि फिसालाखौ जाङानि फिसाजोआ गोसोथोयो मिथिबाय दा हाबानि तारिखखौ लानानै लाबोनांगोन 2022 लाबोथारगोन 2022 बैसागोफोराव लाबोसिगोन नामा 23 डिसेम्बरलै 23 डिसेम्बर 23 डिसेम्बर इयो हाबानि दिन गैयाबो जानो हागौ खिन्थु लाबोगोन दे नोंसा फिसालाखौ साजायना दोन बिमा मालाय फिसाजो जाङानि फिसाजोखौ नोंसोर लांबानो जाबाय बिसानि फिसाजोखौ आंनो आंनो नोंसानि फिसालाखौ जाङानि फिसाजोनो हर आंनोसोलै नोंनि फिसालानो आंनो हरनो आंनो नोंसानि फिसालाखौ आंनो हर आंनोलै आंनो हर नोंनो नङा आंनो बेनोथ' नोंनो हर जाथारलालै आंनो हरनो आंनो मा भुल जाखोबा बिसानि फिसाजोखौ आंनो हरनो नोंसानि फिसाजोखौ आंनो हर माबार हर नङाबा आङो बरबाद जासिगोन बायबो बुजिया नङा बाथ्राखौ नोंसोर मानो बाथ्राखौ फंसेबो मोजाङै बुंलाने है दानदोलै मालै बिलाय मोजां रायलायलै नोंसानि फिसाजोखौ आंनो हर नोंसानि फिसाजोखौ आंनो हर नै हेलौ मा जाखोलै बिमा हा नोंनि माथोआ मा जाखो हा माथो अमपुरि बायदिसो खोनाबायलै माथोखौनो बियावसो हरबायलै बे बेयावसो दानबाय बा बियावसो गिनांगो डेन्जारसो मा मावो नोंसोर लावथि लाना गिदिंखाबाय थायो बिसोर बियावसो महात्मा गान्धी नामा मानसि नङा दे थांसैथ' मोनाबायना कापसे दंबोयो आंनिया हा कापसे दंबोयो आंनिया बाथोनाबो जोब्बायलै खानाया मोजां जादों ओइ खासिखौ कल खालामो ओइ फाग्लाया फैयाखै जानाय नंला खोमालै नों मोजां रायलायदियालै जागोन आङो माने बिसानि फिसालाखौ बिखाबाय फिसाला नङालै फिसाजोसो नांगौ आंनो थारमाने आंना एसे भुल जाबाय नोंनियासो बाय भुल जादों जां हेल' गैलालै मबाइल गैला नै मानसि जादिया कापसे लोंबोनो हागौमोन गैलालै गावनि मानखौ मोनबाय थानो उथिनो हाला नामा नों मोनाबाय दा दसेनो थांनांगौमोन नों उथिग्रोसो आंखौ थिखांनिफ्राय नों बेखौ आं उथिग्रो आंखौ थिखां हथाथनो बोखावनो बोलो हो नों आंखौ बोख्लाय कापसे दंबाय आंनिया आंना गैलालै नों आंनो बायमोन मालाबा लों मोजां रायलाय
ओइ जाखागौमोन आं बुंखादों फिसाजोखौ मोनखागौमोन आं बोरै बेबा फिसाजोखौ लाबोखागोन औ साबियत साबिखौ मानो नांगौ गारि सलायनो थोद गारि सलाया थ' फैबाय माबो लोंबाय जोङो लोंबाबो हायो आङो लोंबाथाय नोंबो हायो आंबो हायो खिन्थु जोङो लोंनानै गारि सालाया मिथिबाय गारिया इयावनो थाथो आं हायो लाबो नों आं हायोबा नों हागोन नामा अ आं हायो नोंबो हायोना आं मिथिगो आं हायोना आंबो मिथिगो खिन्थु जोङो गारिखौ सालायना थांबाय थागोन मेन लामायाव खुर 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 ओरै बुजिबाय बिनि उनाव सोरबा लोंनाया फैनानै जोंनि गारिखौ मिनिनाय मोनदों बोरैबा नोङो एक्सिडेन्ट जाबाथाय मा जागोन लोंनायनिसो दाय जागोन मिथिबायना लोंनानै गारि सालायनो नाङा होननानै बिराद गिदिर आयेन खालामना दोनदो लोंनानै गारि सालायखानो नाङा दे मिथिबायना लोंनानै गारि गोसा सालायनानै एक्सिडेन्ट जालाबायगोन खोनागोन नायबाय था जाया जों लांगोन जानाङाथोन जों लांगोनथ' जों लाङा फन हर सासेखौ फन हर लांफैदो बारा गोजानाव गैया होनना बुं 2 किल'मिटारनो एसेल'सो गोजान जागोन लांबा मा जागोन लाङालै बैयाव पुलिस नेना थाबाय थायो पुलिसफोरा नुबाथाय हमथागोन आं पुलिसखौ गिया नङाना नोंबो गिया आंबो गिया खिन्थु पुलिसा जोंखौ हमथागोन मानि थाखाय मिथिबायना जों लोंनानै सालायगोन मिथिबाय गारिखौ लोंनानै सालायनो नाङा थांनाय दुर्गा फुजा नों राज फुजायाव नुदोंना नुवाखै आं नुवाखै खोनादोंना खोनायाखै होनबा खोनादोंना अ गारि एक्सिडेन्ट जानानै गोलैनायखौ बिसोर मानि थाखाय जादों लोंनानैसो जादों गारि लाखिना थानायावनो जायखिजाया जोङो दा नोंबो हायो आंबो हायो थेवबो जों इ गारिखौ लाङा मिथिबायना जोंनि थाखाय मालायनिबो लस जानाङा मालायनि थाखाय जोंनिबो लस जानाङा होननाय मोनसे बुस्थु दोङो फन हर अके धन्यबाद बोर मोनथारथों नोङो बिमाखौ मोनथों बिमानि फिसाजोखौ मोनथों आरो आं खोन्थाहरनि हेलौ हो मोनाहांबाय गारिखौ नों लांफै जोंनिखौ जोङो माने बुस्थुआ बै फैबाय नालाय गासै होबाय नों गारिखौ लांफाय जोंनो बारा गोजान नङा नोंसा न' खाथियानो जायो दे अ साबिखौ होलां लामायाव लोगो मोनगोन दे ओइयाव बड'लेण्ड सकआव लोगो मोनो जोङो इ ससेखौ जोङो टट'जों थांसिगोन जों थाबायनोबो हाला खोमा ससे ओरैनो थांसिगोन अ दे नों फै दे बाबु दे फै नोङो आंखौ बुजायबाय जोङो दा थांसिगोन गारियावनो थादो जेबो नङा मिथिबाय नों मोनसे बाथ्रा मिथिगोना मिथिया आं मिथिया मिथिगौ जानांगोन नोङो आयेनखौ मानो बानायो सेफायनो थाखाय आरो माथो बुरबक नामा नों आयेनखौ सेफायनो थाखाय नङा फालिनो थाखाय बानायो जाय मानसिया आयेनखौ मानिया बिसोरो डाइरेक्ट थाङो मौ थाङो थाङो ओंखायनो जोंबो थांसैथ' थांगोन जोङो बाय मानिनांगौलै मानसिफोरा बाय बुजिबायना गारि सालायथारना दे साइकेल साइकेलबो सालायनाङा ओरै होनबा मा खालामनो थाबायना फरायनाय होनबा मानसिया फरायनोथ' नांगोन नों मा थालाङोलै माबा आंनि आथिङा थिगैनो जायाखै लामाया इथिंसो